मेगनानो देहानि स्रां, मेगन गैयाब्ला गासै देहायानो खोमसि। जाय मेगनजों गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ नुनानै गोजोनो, जाय मेगनजों गावनि इयुनखौ दायो, नाथाय बे मेगना गैयाब्ला गासै संसारानो दरसि दरलाब। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नन्दिपुर गामिनि प्रबेसर बसुमतारीनि आंगो फिसाज्ला 12 बोसोरनि प्रताप बसुमतारी गथ'आ आगदानि मेगन गनानै जोबनो गैयै दुखुजों सैनांदों। नाथाय फाहामथाय होनो थाखाय दुखुथिया नखरा राहा गोथे जानानै रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ मोननो हामलायदों आरो सोरखाराबो जेन' नायस'फैयो बेनि थाखाय गोथौयै गोरबोजों खावलायदों बिबौ इजेन्द्र बसुमतारीया। आंनि मुङा मुस्रि इजेन्द्र बसुमतारी, गामि आंना नन्दिपुर आन्दार ब्रेकेट गोजोनपुरी। आंनि फिसा हौवानि फिसाला सासे प्रताप बसुमतारीया मेगन गनाय मोनसे बेमार जादों। दुखुनांथाव बाथ्रा, आं सरकारनिबो जेबो अनसुंथाइ मोनाखै। आंहा हा बिगानै दंमोन, बेखौबो फाननानै आं जिएमसिआव दिनै 26 दिन सिकित्सानि जुनै थाहैदोंमोन। दिनै डक्टरा आंनि फिसौखौ खुनु सिकित्सानि बेबस्थायाव जेबो गैया। आंनि हा फाननाय फैसाखौ आङो कमप्लिट बावनो जानाय थानायाव आं गासैबो गारनानै नागारनानै फैनो गोनां जादों। दा बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजों गाबखांदों रायजो राजाफ्रा जाहाथे आंखौ हाजासे अनसुंथाइ होनो थाखाय आं रायजो राजाखौ गुरैयै खावलायदों। आरो लोगोसे बिटिसिनि जे बिटिआरनि चिफ प्रमद बसुमतारी बिथांखौबो आंनि फिसौनि बे जिउनि थांनानै थानायनि थाखाय आंनो जाहाथे हाजासे अनसुंथाइ हरो, बेनि थाखाय आं बारंबार खनले खनले खर' गंग्लायनानै आं आर'ज गाबनाय जादों। गामियावबो जोंहा जेबो अनसुंथाइ होनो हानायनि राहा रावबो गैया। रायजो राजाफ्रा मेगनजों नायनानै थानांगौ जानांगौ जाबाय। आं दा बिनि थाखायनो रायजो राजा एनसिएसएल ग्रुपनि मानसिफोरनाव आंनो बे फिसौखौ फाहामनायनि थाखाय जा एसे हायो अनसुंथाइ हरोब्ला आंनि थाखाय बिराद मोजां जागौमोन। हे रायजो राजाफोर, आंनि थाखाय गाबखांनानै जाहाथे बे अनसुंथाइखौ जाहाथे थाबैनो हरनानै आं बे गथ' फिसौखौ जाहाथे थाबैनो सिकित्सायाव मोजां लाबोफिननो हायो, बेनि थाखायनो आं गले गले खावलायनाय जाबाय। बेनि मेगना ओरैनो गोजा जाग्रोदोंमोन। गोजा जानानै उनाव 10-15 दिनसो थानानै बेनि मेगना, बे मेगननि सारिउदिगि बे गोजा मोदोमा गबोबाय आरो। दा बेनिफ्राय बे डाक्टारनाव देखायहैनानै डाक्टारा बे जिएमसिआव जोंखौ थुनहरनायानोसै। दा 1.5 मासनि बारबायसो, दिनैसिमबो बे जेबो सिकित्सा लानाय जायाखिसै। दा अनसुंथाइ मोनोब्ला जों बेखौ डाक्टार मोजाङाव बेखौ फाहामनो थाखाय बे रायजो राजाफोरनाव जों अनसुंथाइ लुबैनाय जादों आरो। दा जोङो हा बिगानै फाननानै जों गुवाहाटि जिएमसि हस्पिटालाव लांदोंमोन। बेवहायबो जों फाहामनो हायाखिसै आंनि फिसाखौ प्रताप बसुमतारीखौ। दा जों न'आव लाबोफिननानै ओरैनो दोनफैफिननांबाय। दा जोंखौ रायजो राजाफ्रा अननानै जों बेखौ खावलायनाय जादों आरो, अनोबा एसे थाखा फैसा माबानानै एसे नायनो निदानाव सुफुंनो थाखाय जोङो ओंखायनो मिडियाफोरखौ लिंहरनाय जादोंमोन। दा जोङो हा बिगानै फानबाबो जोङो डाक्टारनाव लांनानैबो फाहामबोनो हायाखिसै। जोङो डाक्टारफ्राबो नायाखिसै जोंखौ। लांदोंमोन लांनायालाय, दा जोङो हा फाहामनो हायैनि न'आव लाबोफिननानै दोनफैफिननांबाय जोङो। दा जोङो जेबो राहायानो गैला फाहामनायनि थाखाय। मा खालायनानै जों बे उन्दैखौ फाहामनानै दोनबावनो हाला, जोङो जेबो उफाय गैला जोंहा फाहामनो। मेगनानो गनायनिफ्राय गसिनबाय आरो सायाव फैथायबाय गनानै। दा जोंहा जेबो उफाय गैला, दा लांनोनो राहायानो गैला जोंहा बे मेगनखौ फाहामनायनि थाखाय।